खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय आंनि केके लाइभ बड' रादाबनिफ्राय। दिनै मंगलबार बाराय जुन दाननि 28 अक्ट' नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। आं रादाब लाबोनाय लोगो लोगो नोंथांमोनहा रादाबखौ गिबिसिन मोननाय बायदि आरो नोंथांमोननि थुलुंगा होनायजों जोंबो बोलो मोननाय बायदि दिनैनि गाहाय रादाबाव दङ। जायफ्रा गोलाव बोसोर आरो गोबाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों आरो मावनानै जाबोदों बे हाखौ सेनानै सार्किट हाउस एबा सोरखारि मावखुलि लुनाय जानाय नङा होननानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंदों। क'क्राझार बाथारमारि सानमारि गामिनि 36 बिगा हाखौ लानानै बिथाङा बुंदों आरो काउन्सिलाव जेराव बादा होयो बेयावहाय रावबो जेबो मावनो हाया, गुबुन सरकाराबो जेबो मावफैनो हाया होननानै बिथाङा बुंदों। दासिमबो रोखा अर्डार जाथ'वाखै होननानै बिथाङा बुंदों आरो गावबो डिसिजों सावरायखाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, बेबायदिनो जाफ्लेबाय थानाय रिजाल्ट मोननायनि उनाव गोबां सुबुंफ्रा गावखौनो सुइसाइड खालामनानै थैनायखौ जोङो नुबोगासिनो दङ। बेबायदिनो मैयाबो ओइचएस आनजाद मोननायनि उनावहाय गावखौनो उथ्रिनो हायैनि सासे फरायसाया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। बाक्सा सालबारिनि सासे फरायसाया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। गबरथला फुख्रि गामिनि दिलीप रायनि बिसाजो कार्बि रायआ गावखौनो रिजाल्टआव पास जानायनि फोजोबस्रांनानै लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला न'खरनि सुबुंनि फोरमायनाय बायदिब्ला बिएस कलेजनि फरायसामोन होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। देग्लाय 2022 मायथाइनि हायार सेकेन्डारि रिजाल्टनि मथे आसामावहाय आर्ट्स स्ट्रिमावहाय 83.48 जौखोन्दो उथ्रिनो हानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासैहाय साइन्सआवहाय 92.90 जौखोन्दो उथ्रिनो हानाय जादों। आर्ट्सआवहाय गासै 1,22,107 सुबुंफोरा आनजाद होदोंमोन। 1,30,324 सुबुङा उथ्रिनो हानाय जाबाय। बेयावहाय 29,486 फार्स्ट डिभिजन, 52,944 सेकेन्ड डिभिजन, 47,893 थार्ड डिभिजन। आर्ट्सआव बेबायदि उथ्रिनो हादों। साइन्सआव गासै 30,915 आनजाद होदोंमोन। बेयावहाय 20,117 फार्स्ट डिभिजन आरो 9,833 सुबुङा सेकेन्ड डिभिजन आरो 917 सुबुङा थार्ड डिभिजन साइन्स स्ट्रिमावहाय पास जानो हादों। कमार्सआव गासै 10,199 सुबुंफ्रा आनजाद होदोंमोन। बेयाव 13,264 सुबुङा पास जानो हाबाय। बेयावहाय 5,018 सुबुङा फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजन हिसाबै 5,186 सुबुङा सेकेन्ड डिभिजन, 3,063 सुबुङा थार्ड डिभिजन पास जानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 87.27 जौखोन्दोआ उथ्रिनो हानाय जादों। टपार हिसाबै साइन्स स्ट्रिमावहाय 500 नाम्बाराव 491 नाम्बार मोनदों धीतिराज बास्तव कलिताया आरो सागर आगवार कमार्सआवहाय 500 नाम्बाराव 482 नाम्बार मोनदों। आर्ट्स स्ट्रिमावहाय श्रद्धा देवी आरो श्री गहाइन सानैबो 500 नाम्बाराव 482 नाम्बार मोनदों। बियो देग्लायनि रिजाल्टनि खौरां। आसामनि सानै मनदला लुथिनानै जादों। दैबानानि मुङावहाय फैनाय मुवाफोरखौ लुथिनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौनो लानानै त्रिदेब कुमार कनवारा सार्किट हाउसआवहाय केस होनाय जादोंमोन। बिसोरनि मुंखौ कान्तेश्वर देखा मण्डल, अजित देखा मण्डल होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरो सर्थेबारि सार्किट हाउसआव खामानि मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरो थाव, दालि, माइरंफोरखौ न'आव लांखुमाबाय थायो होननानै अजद मोननाय जादोंमोन। बेखौनो लानानै जेब्ला बिसोरखौहाय फल' खालामबाय थानाय जायोमोन, बिसोरो दालि 9 बस्ता आरो सापर 4 बस्ता लांफुबाय थानायजोंयावनो इ-रिक्साजों लांबाय थादोंमोन। बे लांबाय थानायावनो बिसोरखौहाय हमनो मोननाय जादों। दा आसाम पुलिसा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आसामनि दैबानाजों लोमफब जानाय मानसिफोरनो, खस्थ' मोननाय सुबुंफोरनो जोंनि भारतनि एक्टर मुंदांखा सानै एक्टरा दान हरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आमेरिकाना
जोंनि आसामनि CM फान्डआवहाय 25 लाख रां हरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय सुनु सुदआ दान हरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सुनु सुदआ बेबायदि बुंबावदों सोरबाफोर गोब्राबथार खस्थ'आव दङब्ला दैबानाजों लोमफब जानानै बिथांमोनहा मोनसे मबाइल नाम्बारावहाय खौरां हरनो थाखाय थिनदों। नांगौ जायोब्लानो हरनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। सोरनोबाफोर गोनांथि जादोंब्ला कमेन्टआव हर, बे मबाइल नाम्बारखौहाय हरनाय जागोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।